Fully prepared गाबोननि खेलानि थाखाय राजस्थान इउनाइटेडजों आरो जोङो अपोनेन्टखौ जों मालाबाबो उइक होननानै जों साननानै जों लाया जों बेनि थाखाय जों प्रिपेयार्डखौ जोङो जेसेबां जों हायो जों खालामगासिनो आरो जों नाजागोन कि गाबोनहाय जों 3 पइन्ट्सखौ जों जेने थेने जों लानो हायो आरो ओरैनो नोंथांमोननि टीमावहाय प्लेयारा बबे जायगा दङ? जोंनि प्लेयारफ्रा जोंनाव 6 जन फरेनार दं लिबेरियानि, घानानि ओमफ्राय नाइजेरियानि। क्वार्टार फाइनाल सहैगोनखौ आसा खालामो। जों आसा खालामदों जों एकदम फुलि प्रिपेयार्ड जों क्वार्टार फाइनाल जों बिराद सेस्था खालामगोन आरो जों बेल' नङा जों हायोबा जों फाइनालसिम जों सहैनो जों नाजागोन। गिबि खेब बेबायदि मोनसे गेदेर टुर्नामेन्टआव गेलेनो थाखाय खाबु मोनदों मा बुंनो सानो? बियो एस ए कच आंनि थाखायबो मोनसे गिदिर प्लेटफर्म अपरचुनिटि आरो बियो स्पेसियेलि जोंनि प्लेयार्सफोरनि थाखाय जाय लकेल टेलेन्ट दं जों बेखौ जाहाथे बे गिदिर प्लेटफर्माव जे कम्पिटिसनाव ISL आइ लिग टीमनि टीम दं आरो बेयाव स्काउट्सफोर फैगोन इण्डियानि दा बिनि थाखाय जों आंनि प्लेयारफोरनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिराद मोजां अपरचुनिटि जाहाथे बेयाव मोजां गेलेनानै जाहाथे बिसोर बेलेग साबसिन क्लाब बा साबसिन माबायाव सहैनानै बिसोर जौगाहैयो। खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय दुरान्ड काप फुटबल मेट्च क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे दुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे दुरान्ड काप फुटबल मेट्चनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।